नै मोनाव बारहुंखा फैनानै नायलाय बिस टिभिनि माबायानो गोग्लैबाय नै कारेन्टारानो गोग्लैबाय बायसिनबाय औवा बायसिननानै गय बायसिननानै नै गोग्लैबाय कारेन्टारा जस' जोब्बाय फांबा ए ओइ मुहिमा नानियाबो फांथाम नै गय बायनानै गय फिथाइ दंमोन गय खनदो दिनै सानदेखा बाजाराव लांनो मोनगोन बाजाराव दाउखिग्रन नै ओरैबायसा कारेन्टआ सेसखा दिनैबो कारेन्टारा नै दाउ अग्रनफोरा सेस बायजोबखाबाय मैथा मैगंफोराबो नै भेन्दि मैगङाबो मा जाजोब्बाय नायलाय लोगोफोर नै जोंहा आनि नानियाव नोंसानिखौनो होनदों नै मोनाव बारहुंखा फैनानै अखा फैनानै नै दंफाङानो गिदिर गुबुखाबाय नायलाय जाबायदि गिथावनाखा न'नि बारान्दायाव नांहैबाय नै बेक साइडआव मेन न'आव नाङाखैसै नलेबाथ' गिथावनायानो जागौमोन नायलाय ओरैबायदि गुवार गुबुखाबाय हायाबो नै थांजोबखाबाय माबायदि गिथावना गिलु बालु मैगं बारियाबो सेस खायनै बारदों दुब्लि खाथि दुब्लि नांजाबनाय नै थिङाव आमाय हरेन लाहानि रातुल एफसि नाहानि